हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। स' लोगोफोर आं दिनै 2024 मायथाइयाव माखासे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै flim प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय थैसाम 2 दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि शुटिंआ दा सोलिगासिनो दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोदान आरो गोजाम आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा एक्टर बिथां रबि नार्जारी, मनालिसा हाज'वारी आरो लीना दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव बर'नि गोबां गोदान आर्टिस्ट आरो गोजाम आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि सोमोन्दै माबा मोनसे आपडेट मिन्थिबावोबा नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनबाय, भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबुदे लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सापर्ट आरो मददजोंनो आं गोदान आबुं मिउजिक भिडियो आरो आबुं बर' सावथुननि सोमोन्दै भिडियो लाबोबाय थानो हायो दे।